ससियेल मीडियाआव मोनसे भिडिअखौ आं बार बार नुदों। बे भिडिअ जाहैबाय जोंनि आगुनि बिटिसिनि गाहाय हाग्रामा बिथाङा मबाइल फन लानानै मोनसे भिडिअ मोनसे भइस आरो दानि जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि आरो मोनसे समाव बिथाङा बुंदोंमोन जे माखासे जेंना जेंसिया मा इफोरखौ बुंला बे जुदि जाफुङाबा माने सुइसाइड खालामनानै बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन। बेनिखायनो बिथाङा बै बाथ्राखौ लानानै बेखौ खोनासंनानै रायजो राजानि सिगाङाव खोनासंनानै मा जे रायजोफोरनि सिगाङाव बुंनो नागिरदों जे बिनि थैनायनि तारिखआ मा, सुइसाइड खालामनायनि तारिखआ मा, माने कमेडि खालामदों आरो मोनसे फान खालामदों बिथाङा। माने बिथाङा बेबायदि दामनानै फोरमायनो नाजानाया मा फोरमाय बेखौसो नोंथांमोन आं जोबोर गुसुङै खिन्थानो नागिरदों जे बिथाङा बेबायदि खोनासंनानै मा बुंनो नागिरदों। बहुतआनो बेखौथ' माबायावसो लाबाय थादों, फानियाव लाबाय थादों। माने बिथाङा फोथायनो नाजानाया जाबाय ओरै जे प्रमद बर' बिथाङा मिसा बाथ्रा बुङो, नंखाय बाथ्रा बुङो, बेखौ माबोरै प्रुफ खालामनो हागोन बेखौ बिथाङा नाजादों आरो। स' राजखान्थियाव सोर बेसे नंखाय बुङा बेखौथ' राजखान्थिनि मानसिफोरा मिथिखायो। स' राजखान्थियाव नंखायाबो सोलियो एसेला। स' समजों लोगोसे खायसे बाथ्राखौ बुङो, खायसे बाथ्रा बुंनायनिबो दरकार जायो, नङा होमबा? स' बेबायदि बुंबाय बिथाङा मोनसे समाव बुंदोंमोन आरो बेखौनो बिथाङा खोनासंहोयै फोरमायनो नाजादों आरो रायजो राजानो जे प्रमद बर' बिथाङाबो नंखाय बाथ्रा बुङो। स' नंखाय बाथ्राखौ प्रुफ खालामनो थाखाय बिथाङा गुबुन गुबुन राहा लानायजों लोगोसे बेबो मोनसे टेक्टिक्स, बे मोनसे ट्रिक्स, बे मोनसे राजनिति। स' राजनितियाव मा गोबां कायदा कौशलनि हेफाजाबै मानसिफोरखौ गावनिथिं बोनो नाजायो आरो बेनिनो बे मोनसे प्रुफ। स' बेबायदि भिडिअखौ आं खोनाबायसो थादोंमोन, आं नुफेराखैमोन। स' फार्स्ट टाइम नुदों, बेनिखायनो नोंथांमोन आं भिडिअ लाबोदों जे सोरबा सासे मानसिया बहुत थगायो, बहुत नंखाय बाथ्रा बुङो, बेखौ प्रुफ खालामनो थाखाय, फोरमान खालामनो थाखाय बेबादि मिउजिक दामलायनानै बा बै बुंनायखौ खोनासंहोनानै फोथायहोनो नाजानाय आंनि लाइफआव बेनो फार्स्ट टाइम, बेबायदि नुफेराखैमोन आरो। स' बिथाङा बेबायदि सासे दैदेनगिरि। स' बिथाङा जाय बाथ्राखौ फोरमायनो नाजादों रायजो राजाखौ, बेहाय रायजो राजाया फोथायदोंना फोथाया मिथिया, जे नंखाय बुंमारो ना बुंमारा। नाथाय आं बेखौ बुंगोन जाय बाथ्राया बहुत सिगां बुंनाय बे बाथ्राया दा जेबो रिलिभेन्स गैया होननानै आं बुंगोन आरो। दा मानसिफोरनि साननाय हनाया जानो हागौ बेखौ खोनाय अहाबाय, बे मोनसे समाव बुंदोंमोन, नङा होमबा? नाथाय दा बे बुंनाया जेबो अस्तित्व गैला बेबायदि आरो। दा 5 बोसोरनि उनाव बिथांनि जि थैनायनि तारिख बेखौ 9 एप्रिल ना मा बुंदों आरो बेबायदि बिथाङा। स' 9 एप्रिल खालि मा जायो बेखौथ' समा खिन्थासिगोन, नङा होमबा? नाथाय बे मोनसे पलिटिक्सनि लेंगुवेजाव जुदि लायोबा बे जेबो ओंथि गैया, आं बेबायदि बुंगोन। नोंथांमोना थारैनो बुजिबाय जे बिथाङा नंखाय बुंनायखौ प्रुफ खालामनो थाखाय मबाइलखौ दामलायनानै खोनासंहोदों आरो। माने बेखौ होनना बुङो फानि पलिटिक्स। स' बिथाङा फानियाव बहुत मोजां आरो, फान खालामनायाव बहुत मोजां। आसामनि सासे मन्थ्रिखौ जोंनि जि सुक्ति खालामदों बे सुक्तिया जुदि आखल खालामनो जाया आं नोंनि न'आव लांगोनायाव थांना सुइसाइड खालामनो होननानै साखि কৈছে সুইচাইড কৰিব বুলি কৈছে। তাৰমানে সমগ্ৰে এই দ্বিতীয় ছুটিটো যদি আঁতৰি পাওঁ উপায় নহয়, তেতিয়াহ'লে মই সেইবিলাক প্ৰতি ঘৰৰ ক্ষেত্ৰত সুইচাইড কৰিম বুলি কৈছে। তেতিয়া এই কাহিনীটো তেতিয়াকৈ জানে তাৰমানে 2025 এপ্ৰিল 8 তাৰিখত প্ৰমদ বড়ো 5 বছৰ কমপ্লিট হ'ল। এপ্ৰিল 8 তাৰিখত জানে, এপ্ৰিল 8 তাৰিখত 5 বছৰ পূৰা হ'ব। তাৰমানে ইয়াৰ যিটো সুইচাইড কৰাৰ এইটো 9 তাৰিখ এপ্ৰিল কৰিছে। 9 তাৰিখৰ মুৰিবা 8 তাৰিখতে কৈছে যিটো সুইচাইড কৰিব লাগে এইটো 9 তাৰিখ কৰি তাৰমানে এপ্ৰিল 9 তাৰিখ 9 তাৰিখৰ মুৰিবাই এতিয়াতো বনোৱা নাই, এবাৰ 4 মাহটো আছে বা 5 মাহ, এই ডিচেম্বৰ মাহটো হ'লে 5 মাহ হয়, 4 মাহ 5 মাহ আছে। এই 5 মাহৰ ভিতৰত
কৰিছিল এই 5 মাহৰ ভিতৰত কিমান জন চেল্ফ হেল্প গ্ৰুপক পইচা দিছে 4.5 বছৰটো পৰে হাতত দিয়া নাই কোনো মানুহক চাকৰি দিয়া নাই কোনো চেল্ফ হেল্প গ্ৰুপক 75,000 দিব পৰা নাই এই 5 মাহৰ ভিতৰত পাৰিব জানো আৰু এই মাটিৰ পট্টা দিয়াৰ কথা এই 5 মাহৰ ভিতৰত কিমান জন মানুহক মাটিৰ পট্টা দিব এই 5 মাহৰ ভিতৰত আৰু বিটিচিপি সুবিধালৈ কৰিব পাৰিব নেকি বিটিচিপি সুবিধালৈ কৰিব পাৰিব 5 মাহৰ ভিতৰত কিমান জন মানুহক চাকৰি দিব গতিকে এইবাৰ 2025 ভ্ৰমণ চৰকাৰটো ভাঙিব আৰু বিজয় দল চৰকাৰ গঠন কৰিব এইটো স্পষ্ট যে নিজে কৰিব না আমি চিচাই কৰি বুলি এটা মৈথাৰী দেখিব পথ 2025 মৈথাৰী আমি গ্ৰাফিক চাৰি নাগাদ হলি নমা মৃত্যু দিব পাৰিব নাই অভ্যাসটো কৰিবই লাগিব আৰু উপায় নাই ইমান ডাঙৰ নহয় অভ্যাসটো কিবা এটা অভ্যাসটো কৰিবই লাগিব Hal-hal itu dengan sisi sejarah itu menjadi bukan Masih berbeza kali apa yang kita semua pun itu sudah kalau mana dengan kalau kita berseri itu di bersama itu mana bisa berkata mana itu. Arba moनसे नुबोदों मोनसे पर्टेला हिन्दी पर्टेल निश्चय बे बिआर फेरेंगा बिथांखौ हिन्दीजों माने इन्टारभिउ लानाय मोनसे बेबायदि नुदों आरो बेखौ लानानैबो गोबां मानसिनि आं नुदों जे हिन्दी रोङा इंलिश रोङा जे बर'नि लिडारफ्रा हिन्दी इंलिश रोङा बेबायदि इनसाल्ट खालामनायखौ आं गोबां नुदों आरो एंड आपका जो क्वेश्चन है क्यों आप लोग का संगठन जन्म हुआ और क्यों रिवॉल्यूशन स्टार्ट हुआ आप देख लीजिए आपका जो बच्चा आपका 2 बेटा है दोनों बेटा में एक बेटा बोलेगा पापा हमको खाना चाहिए 1000 ईयर्स से भी ज्यादा हम लोग उधर असम में रहे लेकिन जोंनि मानसिफोरा माने हिन्दी आरो इंराजि बुंनायाव उइक जायो आं बेखौ नोंथांनो खिन्थानि जोंनि मानसिफोरा हिन्दी इंराजि बुंनायाव उइक जानायनि मोनसे कारना ओरै नङा जे रोङा बेनि थाखाय नङा आं इदि सानो मोनसेया जाहैबाय जोङो बांसिनानो मा गावनि रावजों फरायनाय मैक्सिमाम जोंनि दैदेनगिरिफोरा नेताफोरा जाबाय बर' मिडियामजों फरायनाय जोंनि नखराव माब्लाबा इंलिश रायलायनाय थाङा जोंनि नखराव माब्लाबा हिन्दी रायलायनो गोनांथि जाया बर'नि फेमिलियाव एसामिसआबो जोबोर खमसो सोलियो बेनिखायनो जाय मानसिफोरा नखराव हिन्दी इंराजि असमिया रायलाया बै मानसिया हरखाब जुदि बै गुबुननि भाषाखौ जुदि बुंनो गोनां जायोबा बेवहाय मा जागोन एसे माने गोरोन्थिया जाखागोन आरो गोरोन्थिया जाखागोन जेसेबां टेलेन्टबाबो सोरबा जुदि इंलिश मिडियाम बा हिन्दी बुंनाय जायगायाव माने देरदों लावदोंबा बा इंलिश मिडियामजों जुदि फरायदोंबा बिनिया जागोन आरो नाथाय बे मानसिनियाबो मा जागोन बे इंलिश बुङै गावनि बिमा रावखौनो बुंनाया दुरबल जागोन आरो माने बर'खौनो मोजां रोंनाय नङा आरो बा एसामिसखौ मोजां रोंनाय नङा बांलाखौ मोजां रोंनाय नङा आरो बाथ्रायाथ' एखेयानो आरो सोरबा जुदि इंलिशआव फायबा निश्चय बर'खौ मोजां रोङा होनना सानखा ओंखायनो मानसिया मोननै जानो हाया आं बेखौसो बुंगोन आरो दा जोंनि नेताफोरा हिन्दी इंराजि बुंनायाव इमान थिग नङा कारन जों बिनि सरसा गैया जाय बिथिङाव जों सरसा गैया बेवहाय नोंथाङा माब्लाबा टेलेन्ट जानो हाखाया आरो बेखौ जों लाजिनांगौ होननाय जेबो गैया आरो सोलोंनांगोन सोलोंनाया दरकार नेता बिथांमोना गेदेमा बिथांमोना EM GM MCLA MLA बिथांमोना मन्त्रि बिथांमोना किन्तु भाषा सोलोंनाया दरकार बिथांमोना सोलोंबाय थानाया दरकार नाथाय जाय बुस्थुखौ जों इउज खालामथारा बेयाव दुरबल जाखायो आरो बेवहाय जोंनि मानसिफोरा लाजिनांगौ जेबो गैया निश्चय नेक्स्ट 10-20 बोसोरनि गेजेराव जोंनि मानसिफोरा हिन्दी इंराजियाव बहुत फ्लुएन्ट जानायनि चान्स मोनसे दङ कारन जोंनि मानसिफोरनो दासो मोनसे मोटिभेसन फैदों जे भाषाखौ मानो सोलोंनांगौ मानो जोङो लाजिनाङा मानो जोङो जायाबाबो बुंनो नाजानांगौ जाबाबो जायाबाबो जुदि बुंबाय थायोबा निश्चय हालांगोन बेनिखायनो बेखौबो माने माखासे बेबायदि नुदों आरो बेखौबो आं बुंबाय जे बेवहाय जोंहा जेबो साननांगौ गैया आं बेबायदि बुंगोन माने आङो खनसे मोनसे जायगायाव ट्रेनिंआव थांनायाव सासे टिचारा बहुत टेलेन्टेड टिचार बिथाङा बुंदोंमोन आरो जोंखौ बबेखानि बिथाङा जोंखौ इंराजिजों बुंदोंमोन माने रावबो मानसिया गुबुन राव जायखौ नोंथांजों सरसा गैया नोंथाङा जेसेबां टेलेन्ट जायामोन जेसेबां लिरनो फरायनो रोङा मानो नोंथाङा जुदि बै रावखौ न'आव जुदि बुङाबा माब्लाबा बे पारफेक्ट जाखाया आरो बेनि थाखाय जेबो साननांगौ गैया नाजाबाय था हाजार बार नाजा बहुत गोबाव नाजा नाथाय माब्लाबा 100% पारफेक्ट जानाय नङा आरो
नाथाय सबसे इम्पर्टेन्टसिना जाहैबाय मा गोनांथारसिना जाहैबाय मा नोंथाङा माबोरै नोंथांनि सिगांथिं थानाय मानसिनो नोंथांनि साननायखौ नोंथांनि गोसोनि जि इमोशन बा बुंनो नागिरनायखौ बेखौ फोरमायनो हागोन मा राहायै बिथांखौ माबोरै बुजिनो हागोन बे सबसे इम्पर्टेन्ट होननानै बुंदोंमोन आरो दिनैनि थासारियाव जोंनि बर'नि थाखाय बेयो जाथावनासिन आरो जोंनो आरो नांबावगोन 10-20 बोसोर नांबावगोन जों बेबायदि माने गुबुननि भाषाखौबो जों एकदम फायै बुंनो हानाय बिनो जोंनो सम नांबावगोन जोंनि मानसिफोरा सरसा गैयामोन जों गावनो सरसा गैया नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे बर' मानसिफोरा माने गुबुना जुदि बे भाषाखौ बुङोबा बुजिया बेबायदि नङा बा लिरनो होननायाव लिरनो हाया बेबायदि नङा लिरनाया गुबुन बिसय आरो बुंनाया गुबुन बिसय सबसे इम्पर्टेन्टआ जाबाय लिरनाया सबसे गोनांथार जाबाय लिरनायाव जुदि पारफेक्ट जायोबा बुंनायाव नोंथाङा एसेबां पारफेक्ट जानो गोनांथि गैया होनना आं बुंगोन नाथाय जानो हाबा मोजां लिडारफ्रा जानाया दरकार नाथाय बिनो सासे गेदेमा बुंनाय बाथ्राखौ बुंबाय जोंनि हारिया दा बै स्टेजाव दङ जे जोङो बर्तमानाव जोंनि जि साननाय हनायखौ माने फ्लुएन्टलि हिन्दीजों इंराजिजों फोरमायनो हायाबाबो ओरैबायदि जों बुंनो हागोन नामा जे मिक्स खालामनानै जायजों बिथाङा बुजियो बेखिनिखौ थाबाबो जोंनि थाखाय बहुत इम्पर्टेन्ट आरो सबसे इम्पर्टेन्टआ जाहैबाय मा जे गावनि बुंनाय रावा जाया साननानै फावसायना थानायासो बेसो माने लाजिनांसिनगौ आरो बाथ्राया नाथाय जाबाबो जायाबाबो मिक्स खालामनानै बुंनानैबो फोरमायनो हायोबा बेनो जोंनि हारिनि थाखाय बर्तमानाव साक्सेसफुल होननानै आं बुंगोन बाखि लासै सोलोंलांनानै खिन्थु रोंनाया दरकार रोंथाराबाबोथ' जानो नङा नालाय नाथाय सोलों जोङो रोंलांनांगोन आंनि रिएक्सना बेनोमोन नोंथाङा मा सानो जोंनि दैदेनगिरिफोरा भाषाखौ मोजां रोङियाव जोंहा लाजिनांगौ जेबो गैया नाथाय बुंनो नाजायियाव फोरमायनो नाजायियासो जोंनि थाखाय खहा गोनां